Hello guys, welcome to my YouTube channel. Nongkamkhangni YouTube channel barabai. Oमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैबाय. नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेल होनानै बिदिब्ला नोंथांमोना उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर. ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर आं मोनसे भिडिअ मोनदों. बे भिडिअआ मा होननानै साननो हागौ नोंथांमोना बे भिडिअआवहाय भुमिखा मोसाहारिमोन नामा नामखौ बारा गोसोआव भुमिखायाहाय एन्टारटेनमेन्टनि हिन्जावखौ रायनाय मोनसे भिडिअखौ आं बेखौ नुदों एबा मोनदों आरो ओमफ्राय नोंथांमोना नुवाखैबा नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आं सिखोना होनांगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय फार्स्टआवनो बे एन्टारटेनमेन्टनि हिन्जावखौ भुमिखाया मानि थाखाय रायहरदों होनना बुङोब्ला एन्टारटेनमेन्टनि हिन्जावखौ भुमिखाया रायहरनायनि खारना जाहैबाय एन्टारटेनमेन्टनि हिन्जावा मोनसे फटक मोननानै फेसबुकआव आपल'ड होनानै गोबां खोथा लिरनायजों लोगोसे रायहरदोंमोन भुमिखाखौ ओमफ्राय नोंथांमोना बे फटकखौ नुवाखैबा आं नोंथांमोननो स्क्रिनाव होनो हागोन नङाबा आंनि मबाइल गंसेयाव दङ बेखौ देखायना होगोन नोंथांमोना नायग्रोना लाबा जाबाय आरो बे फटकखौ नै नोंथांमोना मोजां सिनायाखैबो जानो हागौ मोजां सिनायाखैबा नोंथांमोना आं स्क्रिनाव होथारगोन ओमफ्राय नोंथांमोना नायना लाबा जाबाय ओमफ्राय नुखाबाय नै नोंथांमोना बे फटकखौ होनानैनो भुमिखाखौ रायहरनाय बायदियानो जाबाय आरोना लिरनानै ओमफ्राय नोंथांमोना बेखौ नुखाबाय ओमफ्राय बिनि उनाव आं नोंथांमोननो भुमिखाया मा होननानै बुंहरफिनदों नोंथांमोना बे भिडिअखौबो नायनानै लानो हागोन आरो ना ओमफ्राय बे फटकखौ मोजाङै सिनायाखै बे फटकआ एन्टारटेनमेन्टजों भुमिखाजों लानाय मोनसे फटकमोन आरोना बे फटकखौ होनानैनो एन्टारटेनमेन्ट हिन्जावा गोबां बाथ्रा लिरदों ओमफ्राय आं नोंथांमोननो बे फटकखौबो स्क्रिनाव होनो हागोन ओमफ्राय नोंथांमोना नैबे भुमिखाया मा रायहरदों एन्टारटेनमेन्टनि हिन्जावखौ नोंथांमोना बे भिडिअखौ ससे नायना लाबानो जाबाय आरो लोगो एन्टारटेनमेन्टनि हिन्जाव जानला मोनला मिथिया हसिया जानला मोनला बेबायदि पस्टआ होलाबायखा मिथिबाय थांनानै बुद्रुहैजागोनबो मिथिबाय आंजों फिसाइजों फट' लाजानो बायो जानला मोनला खानानै दोनबानो जायोना आं नोंनि फिसाइजों मिथिबाय फट' लानो होननानै आं लायाखै मिथिबाय नोंनि हौवायासो आंजों लादों जानांगौ मिथिबाय मेल्ला सिख्लाफ्रा फट' लाफायो बेनि फिसाइजोंहाय आंजों सोर फट' लायो सोर फट' लाया आरो मानो बेबायदि पस्ट होनांगौ आंखौ बदनाम खालामनो नागिरखा मिथिबाय मोनगोनबो थांनानै दोखो मिथिबायना आंखौ माथा गरम दा खालामखा जानला मोनलानो आंनि लोगोफ्रा मा सानजोबखो बेखौ ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौबो नुखाबाय ओमफ्राय फटकखौबो नुखाबाय ओमफ्राय नोंथांमोना दाया सोरनि नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय आरो नोंथांमोननि साननाय मथेब्ला दाया सोरनि बांसिन दं बेखौ साननानै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव आंनो फोरमायहरबानो जाबाय ओमफ्राय आंथ' जेबो बुंनो सानला लोगोफोर नोंथांमोनानो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो दाया सोरनि आं बेनि सायाव जेबो बुंला ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आरो ओमफ्राय दिनै भिडिअ एसेनोसै थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय